सोरखौ हाबा खालामगोन सुजा जेम्सखौ हाबा खालामगोन तो हेल्लो लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने आं दिनै आदा जेम्सनि जिबखौ देखायनोसै आरोना आदा जेम्सनि जिबा सोर नायना लादो नोंथांमोनाबो अबसे नोंथांमोनाबो नायनो गोसो जाखागोन स' सोर मार नायना लादो आदा जेम्सनि जिबखौबो थ' आदा जेम्स मोनसे खोथा गाज्रि मोननाङा दै आं नोंथांनि जिबखौ देखायनो नागिरदों आरोना आंबो नायगोन अबसे गाज्रि मोननाङा दे स' बिदिब्लालाय नायदो बयबो आदा जेम्सनि जिबखौ सोरखौ हाबा खालामगोन सुजा जेम्सखौ हाबा खालामगोन रसिता तू खालामगोन सोरखौ जेम्स नोंनिसोयो नोंनिसो मानो सोर सासेया जागोन दा कनफिउस जालायलांबायलै आदा जेम्स सोर सासेयामोन बाजैयालाय जेम्स मुसाहारि नोंनिखा जेम्स मुसाहारि नोंनिखा जेम्स मुसाहारि नोंनिखा फाग्ला बिदिजों जायो आदा कनफिउस जाजोब्बायलै आङो सोरबाफोर मिथिबा कमेन्टआव खोन्थाहरदोलै लोगोफोर आंथ' कनफिउस जाजोब्बाय सोर सासेया दा मा बुंबावगोन आं दा